खुलुमबाय सानसेनि खौरांजों आरोबाव आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोननि सेराव फैबावबाय। नोंथांमोना दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। बे चेनेलनि गेजेरजोंनो सानफ्रोमबो फुंनि समाव नोंथांमोनहा सानसेनि खौरांखौ मोननो हागोन। बिदिबा दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। मैयानि सानाव चिरां जिल्लायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानाया बयनिबो गोसोआव गाबखांहोदों आरो सोमखिखांहोदों। मासे जिबौनि थाखाय गंफानि उनाव गंफा गेदेर फिसा गारिफ्रा सौख्रांफैदों, जायजों सासे बर' लाइमोना जिउ खोमानो गोनां जादों आरो बिथांनिनो बिब'आबो गाज्रि जोखोम जानो गोनां जादों। चिरां जिल्लानि कासिकत्रानि 27 नं माहारियारि राजा लामायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। सावगारिखौ नायोब्ला जाब्रबथाया बेसेबां गिथावना बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन। गंफानि उनाव गंफा गेदेर फिसा गारिफ्रा सौख्रांफैदों, जायजों जायगायावनो बासुगावनि नमित गयारिया जिउ खोमानो गोनां जादों आरो बिथांनिनो बिब' रितु गयारियाबो गाज्रियै जोखोम जानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिब' रितु गयारिया इन्ट्रेन्स बा आनजाद हैदोंमोन आरो बिथांमोनहा बिब' फंबाय गारिजों न'फारसे फैबाय थादोंमोन। बे समावनो बे जाब्रबथाया जानो मोनदों। जाब्रबथाय जानायनि बागै फोरमायथिनाय बायदिब्ला मासे जिबौआ लामायाव बारस'दोंमोन। बेखौ नुनानै गिबियाव गंसे गुफुर सुइफ्ट गारिया गावनि गारिखौ लाखिदों। बेनि 10निफ्राय 15 सेकेन्ड उनावनो लोगो लोगोनो गंसे गेदेर गारिया सुइफ्ट गारियाव उननिफ्राय सौख्रांफैदों। बेबायदिनो नमित गयारि सालायनाय गारियाबो लोगो लोगो गेदेर गारियाव सौख्रांदों आरो नमित गयारिनि उनावबो गंसे गेदेर गारिया सौख्रांफैदों। बेबायदिनो गंफानि उनाव गंफा गारि गासै गंद' गारिया सौख्रांलायदों, जायनाखि उन आरो सिगांथिंबो नमित गयारिनि गारिखौ गेदेर गारिया सौख्रांदों। बेजों गारिया गाज्रियैनो थेर बेथेर जानायजों लोगोसे जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों नमित गयारिया आरो बिथांनिनो बिब'आबो गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। जाब्रबथाय जानाय फ्राय गासैबो गारियावनो सौग्रावनायनि सिनखौ नुनो मोननाय जादों बा खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। गंसे मेजिक गारिया राजा लामानि बायजोआव सौहैदों। बेबायदिनो मैयानि सानाव चिरां जिल्लायाव गिथावना जाब्रबथाय जादों। निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव होंगो दोंगो मुस्लिम सुबुंफोर बस्थायाव सि जोम थोरसि लथा लानानै मना बेग लानानै बहाबा थांनो होंगो दोंगो ओंखारबोदों। जेन निउ बङाइगाव रेलवे स्टेशना बांलादेश हादरनि गंसे रेलवे स्टेशनसो बेबायदि नुनाय जादों। बेखौ नुनानै रेलगारिजोंनो दावबायनाय सासे दावबायारिया भिडिअ सेबखांनानै समाज बिजोङाव एंगारदोंमोन, जाय भिडिअआ गोबां गोसारदों समाज बिजोङाव। बेनि उनावनो निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव गोख्रों जादों। बङाइगाव जिल्ला पुलिस, जिआरपि आरो आरपिएफआ गोख्रों सेबनाय हाबाखौ मावदों बा नायबिजिरनायखौ मावदों निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव, जेराव 9 बांलादेशिखौबो गमामायैनो मैयानि सानाव हमनो मोनदों। हमजानाय सुबुंफोरा गावसोरखौ बांलादेशि होनानै सिनायथि होदों आरो गिबि खेबनि थाखाय भारताव फैदों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो आयेन बेरेखायै भारताव हाबफैनायनि सायाव फोरमायथिदों दि अखा हानायनि जाहोनाव भारत आरो बांलादेशनि जि सिमायाव थानाय वाल बेयो गाज्रि जादोंमोन, बेजोंनो भारताव हाबफैदों होननानै फोरमायथिदों। 9खौ पुलिसा हमनानै दा सोंनाय फिननायखौ लागासिनो दङ आरो निउ बङाइगाव रेलवे स्टेशनावबो गोख्रोङै नायबिजिरनाय बा फोरमान बिलाइखौ नायसंनायनि हाबाखौ मावगासिनो दङ प्रशासना। आसामनि मोन 2 गुबुन गुबुन आफादा आसाम बन्द फोसावदों। 1 आगस्टआव 2 घन्टा आसाम बन्द होनो थाखाय फोसावनायजों लोगोसे 29 जुलाइआव बिधानसभा बेंखनानै धर्ना होनो थाखायबो फोसावदों। कियद हारिनो एससि थाखो होनो नागिरनायनि हेंथायैनो बन्दखौ फोसावदों मोन 2 गुबुन गुबुन आफादा। 1 आगस्टआव 2 घन्टा आसाम बन्द होनायाव आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो मुसुखा सावनायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारि लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। कियद हारिया गावसोरखौनो गोजौ थाखोनि होननानै लादोंमोन, नाथाय दा सरकारा बिसोरनो राजखान्थिनि थाखाय एससि खथाखौ होनो नागिरदों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो कियद हारिनो एससि खथा होनो थाखाय सरकारा जि थांखि लादों बेखौ केन्सेल खालामनांगौ होननानै दाबि खालामो बिथांमोनहा आरो एससि थाखोनि सुबुंफोरनि थाखानाय जि जेंनाफोर बेखौ सुस्रांनानै होनो नांगौ होननानैबो सरकारनिसिम दाबि दैखाङो। नङाब्ला आसामाव बन्द होनायनि अनगायैबो बे दाबिखौ लानानैनो दिल्लीनि जन्तर मन्तरावबो धर्ना हैनायजों लोगोसे भारतनि गासैबो एससि खथानि सुबुंफोरखौ लोगोआव लाफानानै धर्ना होगोन होननानै हुमखि होयो मोन 2 गुबुन गुबुन आफादा आरो फैगौ 1 आगस्टआव आसामाव 2 घन्टा बन्द फोसावदों आसामनि मोन 2 गुबुन गुबुन आफादा। बीटीसी बिसायख'थिनि थाखाय आसाम स्टेट इलेक्शन कमिशना ड्राफ्ट इलेक्टरेल रलखौ फोसावबाय। बीटीसीनि सिमा दाफामनायाव गं 81 गामिया बीटीसीआव गोदानै हाबनायखौ लोगोआव लाफानानै ड्राफ्ट इलेक्टरेल रलखौ फोसावनाय जादों। फोसावनाय बायदिब्ला बीटीसीनि मोन 40 बियाबाव 3,000
277 polling station दङ जेराव गासै 26,69,396 भटार दङ बेनि मादाव 13,29,742 हौवाफोर आरो 13,39,637 आइजोफोर आरो 17आ थार्ड जेन्डार अदेबानि थामथि आथोननि सुबुंफोर नोंथांनि मुङा भटारनि फारिलाइयाव दंना गैया बेखौ नोंथांमोनहा सार्कल अफिसार ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार मिउनिसिपेलिटि टाउन कमिटि साब रेजिस्ट्रार अफिस पुलिस स्टेशन बायदिनिफ्राय नायनो हागोन नङाब्ला अफिसियेल वेबसाइट ermssec.assam.gov.in आव थांनानैबो नायनो हागोन नङाब्ला डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननिफ्राय खौरां लानो हागोन बिटिसिआव गासै मोन 40 बियाब दङ बेनि मादाव कक्राझाराव मोन 12 बियाब दङ जेराव 7,610,000 भटार दङ चिराङाव गासै मोन 7 बियाब दङ बाक्सायाव गासै मोन 6 बियाब दङ तामुलपुराव गासै मोन 5 आरो उदालगुरि जिल्लायाव मोन 10 बिटिसिआव गासै मोन 40 बियाब दङ बेटारि रिक्सानि सायाव फिन गोख्रों राहा टाउननि सिङाव हाबनो मोननाय नङा बा खारनो मोननाय नङा बेटारि रिक्साया नलबारि जिल्ला प्रशासन आरो मिउनिसिपेलिटिया बे गोख्रों राहाखौ लादों नलबारि टाउनाव दानिया बेटारि रिक्सा हाबनो मोननाय नंलिया टाउननि बायजो खारनो नांगोन बेनि अनगायैबो राजा लामायावबो खारनो मोननाय नङा नलबारि प्रशासननिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि नलबारि जिल्लानिनो गासैबो बेटारि रिक्साया नलबारि टाउनाव फैनानै सालायफैयोब्ला माबोरैहाय जागोन गासैबो बेटारि रिक्साखौ नलबारि टाउनाव सालायफैनायनि थाखाय हाथाय बाजाराव सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनाय बाजार खालामनाय बायदियाव गोबां जेंना मोननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो टाउननि सिङाव बेटारि रिक्साया हाबनो मोननाय नंला टाउननि जिं हाबनो हागोन होननानै फोरमायथिदों सिगांनि समाव चराइदेवनि सनारि आरो मरान टाउनावबो बेबायदिनो खालामनाय जादोंमोन टाउननि सिङाव बेटारि रिक्सा हाबनायखौ 100% बन्द खालामनाय जादोंमोन जायनि थाखाय रायजो राजाया दा प्रशासनखौ साबायखर बावो होननानै फोरमायथियो गिबियाव नलबारियावबो रायजो राजाया जेंना मोननो हागौ नाथाय उनाव मोजां मोनगोन होननानै फोरमायथियो प्रशासननिफ्राय बेनि अनगायैबो बेटारि रिक्सा सालायग्रानिया ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन रेजिस्ट्रेशन खालामनाय जानो नांगोन मानोना माबाफोर जाथाय जायोबा बेनि गेजेरजोंसो हमनो हायो होननानैबो फोरमायथियो प्रशासना बाक्सा जिल्लायाव डाम्पार गारि खारनाय आरो गेदेर गारि खारनायखौ बन्द बाक्सा प्रशासननिफ्राय गोख्रों फोसावदों बाक्सानि सिङाव थानाय सालबारि आरो मसलपुर ओनसोलफोराव डाम्पार गारि आरो कन्स्ट्राक्शननि थाखाय गेदेर मुवा बेसाद लांलाय लाबोलाय खालामग्रा गेदेर गारिफोर खारनायजों लामा सामाया गाज्रि जानायजों लोगोसे आबहावा गाज्रि जागासिनो दङ आरो जाब्रबथाया गोबां बांदों बेनिखायनो रायजो राजानि रैखाथिखौ नोजोर होनानै फरायसाफोरनि जिउखौ रैखाथि होनानै आरो बैसो जानाय सुबुंफोरखौ नोजोर होनानै फुंनि 7 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम डाम्पार गारि खारनायखौ बन्द खालामनायजों लोगोसे कन्स्ट्राक्शन बा गेदेर खामानि मावनायनि थाखाय गेदेर मुवा बेसाद लांग्रा गेदेर गारि खारनायखौ बन्द फोसावदों नाथाय माखासे डाम्पारफोरा खारनो मोनगोन जायफोर डाम्पारफोरा सोरखारि खामानि मावनायनि थाखाय सेंसन जाखानाय आरो सिगांनो अथ'रिटिनिफ्राय गनायथि लाखानाय बेफोर खारनो हागोन आरो बन्द होखानाय समनि अनगायै गुबुन समाव खारनो हागोन आरो प्रशासना जुदि गुबुन लामाजों खारनो गनायथि होयोब्लाबो बै लामाजों खारनो हागोन होननानै फोसावदों बाक्सा जिल्ला प्रशासननिफ्राय पाकिस्तान हादराव गिख्रंथाव दैबाना थांनाय 2 सप्तानिफ्रायनो थाद'नाय गैयै जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव पाकिस्तानाव गिख्रंथाव दैबानाजों दासिम 200नि बांसिन सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय पाकिस्ताननि नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्टनि बायदिब्ला पाकिस्तानाव दैबाना जानायजों दासिम गासै 223 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 594 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों बेनि अनगायैबो गं 804 न' बाङा बायनानै थेर बेथेर जाबाय आरो 200निबो गोबां जिब जुनारा दैबानाजों जिउ खोमानो गोनां जादों पान्जाब प्रभिन्सआवनो बयनिख्रुइबो बांसिन सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों गासै 135 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बेनि उनाव खाइबार पख्तुनख्वा बेयाव 52 सुबुङा दैबानाजों जिउ खोमानो गोनां जादों बेबायदिनो सिन्ध प्रभिन्सआव 24 बालुचिस्तानाव 6 गासै पाकिस्तानाव 223 सुबुङा दैबानाजों जिउ खोमानो गोनां जाबाय बांसिन सुबुंफोरानो दैबाना जानायनि थाखाय बिल्डिं बायग्रुबनायजों जिउ खोमानो गोनां जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों बिल्डिं बायग्रुबनायनि अनगायैबो अखा हाबाय थानायनि जाहोनाव सारन्थाइ गावनायजों जिउ खोमानो गोनां जादों हा गिसि गानायजों फबसिन जानानै जिउ खोमानो गोनां जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों थांनाय 2 सप्तानिफ्राय थाद'नाय गैयै जुब अखा हानायनि जाहोनावनो पाकिस्तानाव गिख्रंथाव दैबानानि महर गिख्रंथाव दैबानाया गेदेर बिल्डिंफोरखौ बुखारनानै लांनायखौ नुनो मोननाय जादों आरो हा गुरै जानानै बिल्डिं बायग्रुबनायखौबो नुनो मोननाय जादों बेनि अनगायैबो
हाजोनि हाया फबसिन फैनायफोरखौबो नुनो मोननाय जादों। बेबायदिनो सोरगिदिं जेरैथिंबो सिलिंखारनि मोनसे थासारि पाकिस्तान हादराव। बांलादेशआव उरां जाब्रबथाय जानायजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै सा 33 जाबाय। बांलादेशनि ढाकानि उत्तरा ओनसोलाव थानाय माइलस्टोन स्कुल एन्ड कलेजनि केम्पासावनो फाइटार जेटआ सौख्रांहैदोंमोन, जायजों गिबियाव सा 19 थैनायनि खौरां मोनदोंमोन। दा थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै सा 33 जाबाय आरो थैनायनि मादाव बांसिनानो उन्दै उन्दै गथ'साफोर, जायनाखि स्कुलनि केम्पासावनो सौख्रांहैदों। बेनिखायनो गोबां फरायसाफ्रानो बे उरां जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जादों। सानजौफु 1:06 जादोंमोन बे उरां जाब्रबथाया, जाय जाब्रबथायजों गिबियाव सा 19 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेनि मादाव सा 16 फरायसाफोरमोन, 2 फोरोंगिरिमोन आरो 1 पाइलटमोन। दा बांनानै सा 33 जाबाय आरो सा 150नि बांसिनानो जोखोम जादों आरो बिथांमोनहा दासिमबो देहा फाहामसालियाव जिउजों जुजिगासिनो दङ। गोबाङानो गोब्राब थासारियाव जिउजों जुजिगासिनो दङ होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया आरो बांबावनो हागौ। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय खुलुमनाय जासिबाय। आसा खालामो गाबोननि समाव फिन नोंथांमोनजों आरोबाव लोगो मोनफिनबावगोन।